सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 1 बोसोर आगान सुरनिसै दा बे समावनो जोङो जिहेतु 1 बोसोर आगान सुरबाय दा जोङो बोसोरारि जथुम्मा खुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामदों दा दिनै बे बोसोरारि जथुम्माखौ फैगौ डिसेम्बर दाननि 12 खालाराव जोङो खुंनाय जागोन दा बेनिनो जों लाहार फाहार खालामबाय दङ दा बेनिनो जोङो हाबाफारिखौ सानसेनि हाबाफारि महरै लानाय जादों दा बेवहायनो फुंनि 8 रिंगानिफ्राय 8 रिंगायाव जोङो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बेखौ बिरहोनाय जागोन दा बेनि उनाव जोङो नैथि हाबाफारि बायदियै जाय बर' हारिनि थाखाय गावनि आगोमा बेसेन गोसा जिउखौ बावसोमनानै जिउ होलांबाय बिथांमोननि मुङाव जोङो बिबार बावनाय हाबाफारि लागोन दा बेनि उनाव जोङो सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय जोङो जोंनि थान्दै मेल बेखौ जथुमनाय जागोन दा बे थान्दै मेलावनो जोङो जोंनि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय गासै गं 72 गामिनिफ्राय जोङो थान्दैफोर लेंहरनाय जादों दा बेवहाय जोङो सा 6 थान्दै लेंहरनाय जादों बेजों लोगोसे जोंनि बे सिमेन्ट ओनसोलाव थानाय सिमेन्ट सापरि फरायसालिमा कमार्स कलेज लोगोसे पश्चिम जनाय देकापाम बे कलेजनिफ्रायबो जोङो फरायसाफोर हांख्रायनाय जादों दा बेखिनिखौ लानानैनो जोङो थान्दै मेलखौ जथुमनाय जागोन दिनै जों थान्दै मेलाव दिनै जिहेतु 1 बोसोर आगान सुरबाय सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनाया बा नैबे टार्मनि हाबाफारिया दा बेखायनो बे 1 बोसोराव जोङो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मा खामानि मावबोनो हादों बा उनावहाय जों मा मावलांगोन बेफोरखौनो लानानै जोङो रायजोनो फोरमायलायगोन आरो बेखिनिखौनो लानानै जोङो सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। बे समाव रायजोफोरखौ माबायदि आरो बाहागो लाफैनो थाखाय खावलायगोन? जोङो जेब्लाबो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद एबा फरायसा आफादा जोङो रायजोफोरजोंनो दानानै होजानाय मोनसे आफाद बेनिखायनो जिहेतु जोङो रायजोनि थांनाय थैनाय जौगानाय जोंनि हारिनि बेफोरखौनो लानानै जोङो खामानि मावो दा बेवहाय जों बेखौनो खावलायगोन रायजोआ जाहाथे जोंजों जिबायदि जोङो बिथांमोनखौ हांख्रायहरदों बिथांमोना लोब लोब फैनानै दिनै जोङो जों फरायसा आफादखौ खामानि मावनायाव हेफाजाब होफैनांगोन आरो रायजोआ हेफाजाब गैयाबा जोङो फरायसा आफाद दा हारसिंनो खामानि मावनो हानाय जों बेखौ नुहुरा बेनिखायनो जोंनो रायजोनि हेफाजाब नांगोन रायजोजों जोङो सावरायलायनांगोन रायजोफोराबो जोंजों सावरायफैनांगोन दा बेखौ जोङो बिथांमोननिफ्राय हास्थायो।